नैजिस्निथि थैनाय सान एबा मुंख्लं सान आरो बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आदर्श हिसाबै समाजाव गोजोन आरो अहिंसानि मोन्थोर गायसननायनि मोनसे थांखिजों उदखारि बेरेखा सान हिसाबै जोङो फालिबोदों। जि थासारियाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया मुंख्लं जानो गोनां जादोंमोन, थैनो गोनां जादोंमोन, बे थासारिया जोंनि थाखाय खास्रि-बिस्रि थासारिमोन। बे थासारिया जोंनि गोसोखौ दिनैबो आघात होयो आरो बे गोलाव समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जे मोनसे गणतान्त्रिक आन्दलन, जे मोनसे हाथियार लानानै जे आन्दलन, बे आन्दलननि गेजेरजों सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिया गोबां एचिभमेन्ट जादों, गोबां मोननो हादों आरो बिनि गेजेराव माखासे खहानि थासारि आरो खहानि चेप्टारबो जोङो नुनो मोनो। आरो बे थासारियावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारियाबो दिनै थैनो गोनां जानाय आरो मुंख्लं जानो गोनां जानाय मोनसे थासारि बा परिबेसा दिनै फैदोंमोन। दिनै बिटिआर सान्ति सुक्तिनि उनाव बा बिटिसि गोरोबथानि उनाव बे परिबेसा दिनै गैलिया। जाय थासारि, जाय परिबेसनि थाखाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया आत्मबलिदान होनो गोनां जादोंमोन, थैनो गोनां जादोंमोन, बे मोनसे आत्मबलिदानखौनो बर' हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोथों आरो मोनसे सान्तिनि लामा हिसाबै हाबा मावनायनि थाखायनो अहिंसा आरो सान्तिनि गेजेरजों बड'फानि मोन्थोरजों गेरेमसा माहारि गायसननायनि थांखिजों हाबा मावनायनि थाखायनो आरो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया जि मोनसे सान्तिनि आरो गणतान्त्रिक मोनसे बेबस्थानि गेजेरजों गावनि राजखान्थियारि आरो संबिधानिक मोन्थायखौ लानानै बिथांनि जि मोनसे सान्थौ सानस्रि दङमोन, बे सान्थौ सानस्रिखौ दिनै गायसननो नाजानायनि हाबा मावनायनि थाखायनो दिनै जों गोजोन आरो सान्तिनि परिबेसखौ मोननो हादों। बेखायनो दिनैनि थासारिया जोंखौ दुखु होयो। दिनैनि बे साना जोंनि थाखाय गोसोआव दुखुनांथाव, नाथाय बे साना गोग्गानाय आरो देरहासारनायनिबो सान। खारन बे मोनसे थासारियानो मोनसे दिंग्राय बिन्दो लाबोदोंमोन, जाय दिंग्राय बिन्दोनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे अट'नमास मोनसे जोङो सेल्फ रुल गाव खुंथाय मोनसे बेबस्थाखौ मोननो हाबाय। आरो बिटिआर सान्ति सुक्तिनि उनाव दिनै बर' हारियाव बड'लेण्ड ओनसोलाव आरो आसाम नाङै दिनै गोजोननि मोनसे थासारि फैबाय। जोङो बिजाब फरायनाय, सोलोंथाइ लानाय, आबाद मावनाय, बेफार फालांगि खालामनाय, बायदिसिना समाजिक थासारिफोरखौ गोग्गो आरो गोथारै गायसननायनि थाखाय जों दिनै आबहावा मोनदों। बर' हारिनि समाज आरो हारिखौ अहिंसा आरो सान्तिनि गेजेरजों गायसननायनि जि मोन्थोर, बेखौनो नोजोर बोनानै दिनै गोबां हाथियार लाग्रा आफादफोरा दिनै सान्ति सुक्तियाव बिथांमोना जयेन जादों, सामिल जादों। आरो आसामाव दिनै आर्मस रिभलिउसननि जि मोनसे चेप्टार दंमोन, बेखौ मोनसे फिनिशिङाव सरकारा दिनै लाबोदों। दा बेखायनो बिटिआर सान्ति सुक्तिनि उनाव दिनै जोंनि गेजेराव बेबायदि थासारिया गैलिया आरो बे गोजोन आरो अहिंसाखौ जों गोजोर खालामनांगोन। फारसेथिं सान्ति सुक्तिनि जिफोर दफा दङमोन, जोहोलाव सोमब्ला बसुमतारि, बालिराम बर', बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो जोंनि जायफोर गेदेमा बिथांमोन दङ, बिथांमोना जिखौ लुबैदोंमोन, जिखौ हास्थायदोंमोन, बिनि राजनैतिक अधिकार आरो संबिधानिक जि मोन्थाय दङ, बेफोरखौ जाहाथे मोगथाङाव जों मोनफुंनो हायो। सिमा बारायनायनि खामानिया गोख्रैनो फोजोबस्रांजानांगौ बा सुस्रांजानांगौ, जों बेखौ अरायबो दाबि खालामो। सरकारा बिनि कमिटमेन्टखौ लाखिनांगौ। मर अट'नमिनि स्टेटासनि जि बाथ्रा दङमोन, कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि बाथ्रा दङमोन, बे हाबाफारिफोरा सम थासेयावनो सुस्रांजानांगौ होननानै जों दिनैनि बे प्लेटफर्मनिफ्राय जों दाबि खालामो। लोगोसेनो दिनै जोङो बे हाबाफारिजों मोनसे जोङो केम्पेइन खालामदों जे बिट दा टेरर अफ ड्राग्स एन्ड हिउमेन ट्राफिकिं, मानसि लांखारनाय आरो ड्राग्सनि जि मोनसे इम्पेक्ट, जि मोनसे खास्रि-बिस्रि थासारि, समाजखौ दिनै गुबुंले खालामनो नागिरनाय, समाजनि गोग्गो थासारिखौ धंस' खालामनो नागिरनाय, इयुन जोलै लाइमोननि जिउखौ धंस' खालामनो नागिरनाय, बेखौ जोङो फोजोबस्रांनांगोन। आरो बेखायनो मानसि लांखारनाय, ड्राग्स, बेखौ जोङो गैया खालामनो थाखाय दिनै जोङो बे मोनसे केम्पेइन। फारसेथिं नैबे थावनिनिफ्राय जोङो 200 इउनिटनि बारा जिएसबि सिभिल हस्पिटाल आरो आरएनबि सिभिल हस्पिटालाव जों ब्लाड डनेसन खालामगोन। जाय ब्लाड डनेसननि गेजेरजों जोंनि ओनसोलाव बायदिसिना बेमार आजाराव गोग्लैनानै थानाय, ब्लाडनि क्राइसिस आरो जेराव एक्सिडेन्ट बायदिसिना रिलेटेड केसफोर जायो, बेयाव इमारजेन्सि ब्लाडनि प्रयोजन जायो। आरो बेखायनो जोंनि सिभिल हस्पिटालफ्राव ब्लाड बेंकखौ मजबुत खालामनो थाखाय फारसेथिं बाक्सा, उदालगुरि आरो तामुलपुराबो ब्लाड डनेसन केम्प खालामदों। नियर एबाउट 300 इउनिटनि बारा जोङो दिनै बेयाव ब्लाड डनेसन खालामगोन। आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जोंनि जि जिउनि जि मुल्यबोधखौ जोङो भेलुखौ लाखिनानै सुबुंथिनि जि हाबा मावनाय, हिउमेनिटिनि जि सार्भिस, बे नेरसोनखौ जोङो दिनै बे जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि उदखारि बेरेखा सान फालिनायनि बे हाबाफारिजों जोङो
ड्राग्सनि टेररनि हेंथायै आरो हिउमेनिटिनि सार्भिसनि सापर्टआव जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। गोजोन्थों।